गुड मर्निं लोगोफोर, बयनिसिमबो फुंनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नै लोगोफोर, आं माने बोरमाखौ लिंहरबाय थादों आरो बिस्कुट होनो होननानै। बिस्कुटखौ जायो आरो जानि बोरमाया लोगोफोर। जायफोरनि बोरमाया बिस्कुट जायो ना जाया खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव कमेन्ट खालामनानै। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट लोगोसे शेयार खालामगोन होनना आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायबाय। बिस्कुटखौ माने जाखांबाय आरो नै लोगोफोर खाथ्रा। ओमफ्राय नै बेरेंसियाव माने एसे साहा दोङो, साहाखौ माने लोङो नालाय बोरमाया, साहाखौबो लोंहोनोसै आरो नै लाल साहासो सायाबो लोगोफोर। नै रा माने लाल साहासो लोङो जोंहा फुङाव, उफाय गैया, गाइखेरबो गैया नालाय, ओंखायनो लाल साहाखौनो लोङो आरो लाल साहायानो टेस्टि। माने बांद्राय गाइखेरनि लोंबोलाबो गेस्टिक जायो, बेनिखायनो लाल साहाखौनो लोङो जोंहा। लाल साहाखौनो लोंनानै मोजां मोनो आरोना। नै फिसाजोआबो बोरमानो होफैबाय आरो साहाखौ, उफाय गैया आरो नै लोगोफोर।